नै दंग' रानदों माथो माजों मोखां सुबावनांगौ दिनैलाय हा मोनदों ना नाखौ नोंसोरो गथ'फोर मोनाखै आं खांख्राइ हारांगाखौ हमनो गियो बेसे गिदिर होरो गनजों एरननि खांख्राइ जायो नों हैरा फिसासो माथो आजा आजा खांख्राइ हाबना दं नै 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 साला दासो मोनदों नो दाबुखौबो लागोन नामा ओरै जगाव देखायदो ओरैजाय एसे हराव हमग्राफ्रा जि बुरजा बुरजा मोनदोंनो मालाय बाल्थिंसे सोरबा बाल्थिंनै ना हमग्राफ्रा हरावहाय मोखां सुनोसो माला सफैबावनांगौ दैया हा सुखिदार थांदोंना आगै दै लायनो मा फोनो नागिरखोलै इयावलाय मानसिफोरालाय साफा खालामजोबथारदों माथो बेसरफोर फोगोन खोमा ओरैनो साफा खालामजोब्बाय बेसरा जागोन बेयाव बिराद बरियानो मोनगोन इयाव बुरजायैनो फोबा हासार दंसोगारो हायाबो साहा भुटान हाजो